बांसिन 6500 सुबुङा जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोनखौ जों बरायदों। बिटिआर ओनसोलाव 3 बोसोरनिख्रुइ बांसिन सरकार सामलायनायनि उनाव दिनै गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजि मोनदों जे इउपिपिएल हान्जाया बेवहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखायनो फैदों आरो जौगानायनि खामानि मावनोनो फैदों आरो बयबो रायजो राजाखौ लानानै आवगायलांनो थाखायनो माखासे खामानि मावदों आरो अलरेडि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय। दा बे गासैखौबो नोजोर होनानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों। श्रीरामपुरनिफ्राय लानानै पासनय सेरफांसिम मोनफ्रोमबो समस्तियाव गोबां जयनिं जागासिनो दङ आरो बिथांमोना हास्थायदों जे 2025आव इउपिपिएलआ सरकार दानांगो। दा नंखायनो गासिबो हारिनि रायजो राजाफ्रा लोब लोब जोंनि दोलोआव हाबफैगासिनो दङ। जों बिथांमोनखौ बरायदों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव इउपिपिएल हान्जाखौ आरोबाव गोख्रों खालामनानै बिटिआर ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनिबो जौगानायनि खामानिफोरखौ जों गोख्रोङै मावलांनो हागोन। बिनि थासारिया फैयाखै, उनाव रायलायगोन। जिहेतु जोंहा केन्द्रआव इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ, राज्योआवबो इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ आरो काउन्सिलावबो इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ। दा नंखायनो बेबायदि थासारिया फैयोबा उनाव जोङो बिजेपिजों रायलायगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायगोन आरो जोंनि हान्जायावबो रायलायगोन। दल संगठनफोरखौ रायलायनानै इयुनाव जोङो थांखि लागोन। बांसिन 6500 सुबुङा जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोनखौ जों बरायदों। बिटिआर ओनसोलाव 3 बोसोरनिख्रुइ बांसिन सरकार सामलायनायनि उनाव दिनै गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजि मोनदों जे इउपिपिएल हान्जाया बेवहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखायनो फैदों आरो जौगानायनि खामानि मावनोनो फैदों आरो बयबो रायजो राजाखौ लानानै आवगायलांनो थाखायनो माखासे खामानि मावदों आरो अलरेडि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय। दा बे गासैखौबो नोजोर होनानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों। श्रीरामपुरनिफ्राय लानानै पासनय सेरफांसिम मोनफ्रोमबो समस्तियाव गोबां जयनिं जागासिनो दङ आरो बिथांमोना हास्थायदों जे 2025आव इउपिपिएलआ सरकार दानांगो। दा नंखायनो गासिबो हारिनि रायजो राजाफ्रा लोब लोब जोंनि दोलोआव हाबफैगासिनो दङ। जों बिथांमोनखौ बरायदों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव इउपिपिएल हान्जाखौ आरोबाव गोख्रों खालामनानै बिटिआर ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनिबो जौगानायनि खामानिफोरखौ जों गोख्रोङै मावलांनो हागोन। बिनि थासारिया फैयाखै, उनाव रायलायगोन। जिहेतु जोंहा केन्द्रआव इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ, राज्योआवबो इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ आरो काउन्सिलावबो इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ। दा नंखायनो बेबायदि थासारिया फैयोबा उनाव जोङो बिजेपिजों रायलायगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायगोन आरो जोंनि हान्जायावबो रायलायगोन। दल संगठनफोरखौ रायलायनानै इयुनाव जोङो थांखि लागोन। 6000निख्रुइ बांसिन 6500 सुबुङा जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोनखौ जों बरायदों। बिटिआर ओनसोलाव 3 बोसोरनिख्रुइ बांसिन सरकार सामलायनायनि उनाव दिनै गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजि मोनदों जे इउपिपिएल हान्जाया बेवहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखायनो फैदों आरो जौगानायनि खामानि मावनोनो फैदों आरो बयबो रायजो राजाखौ लानानै आवगायलांनो थाखायनो माखासे खामानि मावदों आरो अलरेडि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय। दा बे गासैखौबो नोजोर होनानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों। श्रीरामपुरनिफ्राय लानानै पासनय सेरफांसिम मोनफ्रोमबो समस्तियाव गोबां जयनिं जागासिनो दङ आरो बिथांमोना हास्थायदों जे 2025आव इउपिपिएलआ सरकार दानांगो। दा नंखायनो गासिबो हारिनि रायजो राजाफ्रा लोब लोब जोंनि दोलोआव हाबफैगासिनो दङ। जों बिथांमोनखौ बरायदों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव इउपिपिएल हान्जाखौ आरोबाव गोख्रों खालामनानै बिटिआर ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनिबो जौगानायनि खामानिफोरखौ जों गोख्रोङै मावलांनो हागोन। बिनि थासारिया फैयाखै, उनाव रायलायगोन। जिहेतु जोंहा केन्द्रआव इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ, राज्योआवबो इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ आरो काउन्सिलावबो इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ। दा नंखायनो बेबायदि थासारिया फैयोबा उनाव जोङो बिजेपिजों रायलायगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायगोन आरो जोंनि हान्जायावबो रायलायगोन। दल संगठनफोरखौ रायलायनानै इयुनाव जोङो थांखि लागोन। 6000निख्रुइ बांसिन 6500 सुबुङा जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोनखौ जों बरायदों। बिटिआर ओनसोलाव 3 बोसोरनिख्रुइ बांसिन सरकार सामलायनायनि उनाव दिनै गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजि मोनदों जे इउपिपिएल हान्जाया बेवहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखायनो फैदों आरो जौगानायनि खामानि मावनोनो फैदों आरो बयबो रायजो राजाखौ लानानै आवगायलांनो थाखायनो माखासे खामानि मावदों आरो अलरेडि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय।
दा बे गासैखौबो नोजोर होनानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों। श्रीरामपुरनिफ्राय लानानै पासनय सेरफांसिम मोनफ्रोमबो समस्तियाव गोबां जयनिं जागासिनो दङ आरो बिथांमोना हास्थायदों जे 2025आव UPPLआ सरकार दानांगो। दा नंखायनो गासिबो हारिनि रायजो राजाफ्रा लोब लोब जोंनि दोलोआव हाबफैगासिनो दङ। जों बिथांमोनखौ बरायदों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव UPPL हान्जाखौ आरोबाव गोख्रों खालामनानै BTR ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनिबो जौगानायनि खामानिफोरखौ जों गोख्रोङै मावलांनो हागोन। बिनि थासारिया फैयाखै, उनाव रायलायगोन। जिहेतु जोंहा केन्द्रआव UPPL BJPनि सरकार दङ, राज्योआवबो UPPL BJPनि सरकार दङ आरो काउन्सिलावबो UPPL BJPनि सरकार दङ। दा नंखायनो बेबायदि थासारिया फैयोबा उनाव जोङो BJPजों रायलायगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायगोन आरो जोंनि हान्जायावबो रायलायगोन, दल संगठनफोरखौ रायलायनानै इयुनाव जोङो थांखि लागोन। 6,000निख्रुइ बांसिन 6,500 सुबुङा जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोनखौ जों बरायदों। BTR ओनसोलाव 3 बोसोरनिख्रुइ बांसिन सरकार सामलायनायनि उनाव दिनै गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजि मोनदों जे UPPL हान्जाया बेवहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखायनो फैदों आरो जौगानायनि खामानि मावनोनो फैदों आरो बयबो रायजो राजाखौ लानानै आवगायलांनो थाखायनो माखासे खामानि मावदों आरो अलरेडि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय। दा बे गासैखौबो नोजोर होनानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों। श्रीरामपुरनिफ्राय लानानै पासनय सेरफांसिम मोनफ्रोमबो समस्तियाव गोबां जयनिं जागासिनो दङ आरो बिथांमोना हास्थायदों जे 2025आव UPPLआ सरकार दानांगो। दा नंखायनो गासिबो हारिनि रायजो राजाफ्रा लोब लोब जोंनि दोलोआव हाबफैगासिनो दङ। जों बिथांमोनखौ बरायदों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव UPPL हान्जाखौ आरोबाव गोख्रों खालामनानै BTR ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनिबो जौगानायनि खामानिफोरखौ जों गोख्रोङै मावलांनो हागोन। बिनि थासारिया फैयाखै, उनाव रायलायगोन। जिहेतु जोंहा केन्द्रआव UPPL BJPनि सरकार दङ, राज्योआवबो UPPL BJPनि सरकार दङ आरो काउन्सिलावबो UPPL BJPनि सरकार दङ। दा नंखायनो बेबायदि थासारिया फैयोबा उनाव जोङो BJPजों रायलायगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायगोन आरो जोंनि हान्जायावबो रायलायगोन, दल संगठनफोरखौ रायलायनानै इयुनाव जोङो थांखि लागोन।